नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ नङा होमबा लोगोफोर दिनैनि टपिकआ मा जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा मोनद' हारिनि एसटि होमारनांगौब्ला बा मोनद' हारिनि एसटि जामारोब्ला जोंनि थासारिया मा जागोन नङा होमबा लोगोफोर जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा मा जागोन नङा होमबा लोगोफोर गासैनि गोसोआवबो सोंथि सोंनाय दं गासैनि गोसोआवबो माने सोंलु जाखांनाय फैयो नङा होमबा लोगोफोर थांनाय समाव जोंहा मानगोनां हाग्रामा सारा गावनि बिसायख'थियाव बा गावनि इलेक्शनाव राजनितिकआव जिबायदि बाथ्रा बुंखानायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुखादों नङा होमबा लोगोफोर एसटि जासिनाय नङा होमबा लोगोफोर हा पाट्टा जासिनाय नङा होमबा लोगोफोर गासै माने गुबुन हारिफोरखौ माने एसटि होगोन होननानै गोसोआव माने सांबिधान एबा मोनसे बेरखांनाय बिस सोनानै गारबोबाय नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेरनिफ्रायनो माने बाखि गासै एसटि बिनाया बै मोनथावै हारियाबो बा जाथावै मोनद' हारि एसटि बिग्रा सोद्रोमाफोराबो माने दिनैसिम माने खु हामनाय बायदि माने ओरैबायदि खें एसटि बिनायखौ नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर बिनि बेखौनो फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोंहा मान गोनां बिक्रम दैमारि सारा बे एसटिनि बिखय फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना बिक्रम सारा एसटिनि बिखय मा बाथ्रा बुंखो नङा होमबा लोगोफोर गोसोआव नांनाय गोगोम बाथ्रा बुंदों नङा होमबा लोगोफोर बेफोर माने फंनैसो बिबुंथि बिक्रम दैमारि सारनि एसटिनि बिखय मोनद' हारिनि एसटिनि बिखय होमारोब्ला मा जागोन एबा माने होथारनांगौआ मा जागोन बिनि बिखय माने गावनि गोसोनिफ्राय गावसिनि गोसोखौ लानानै रोखायै माने एसटिनि बिखय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना बे बिक्रम दैमारि सारनि ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो लिरनानै होब्लानो होनाय बुस्थु नङा बे गोजौ लेभेलनि बिनाया बयहाबो मोन्थाय दङ गावनि मोननांगौ मोन्थायखौ गावनि बिफानियाव मोननांगौआ बिनांगौआ गावनि मोन्थाय होनो हानाय हायै होग्रानि सायावसो बे थाहैगोन होग्राया होआब्ला बिग्राया आरो सोरबा होनांगौ होनना बुंब्लाबो बे जानाय नङा बेखौ साननायनि बाहेराव माब्ला होगोन सोर होगोन मानो थाखाय होगोन आरो होनांगौआ माबायदि होगोन बे गासैबो लिरनानैनो गालांखानाय बेखौ हयथ' जोङो साननानै मोनहानाय नङा एमएलए बिसायख'थियाव जोंहा गोगोम जागोन जों बयखौबो जाति जन'गोष्ठि बयखौबो लाना आवगायलांगोन बिटिसिखौ जों बासायनांगौ रैखा खालामनांगौ जों बयखौबो लाना जिहेतु आवगायलांनाय हिसाबै जायफ्रा दिनै गुबुन दलआव दङ बिथांमोनाबो जुजिगोन नाथाय पजिटिभलि बिपिएफ दलानो बेयाव गलखौ सोगोन बेयो गावनि बिफानि सायावसो थाबाय बयबो मोननांगौ मोन्थायखौ बयबो बिनांगौ दङ हिसाबै बयबो बिखागोन नाथाय होयोब्ला मा जागोन बिफाया मिथिगौ होआब्ला मा जागोन बिफाया बेखौबो मिथिगौ बेनिखायनो सोरबाया बिख'नानै लानो सानब्लाबो आरो सोरबाया होगोन होननानै बुंनो सानब्लाबो बियो गलखौ सोगोन जोङो डिसेम्बरनिफ्राय जों ओंखारसिगोन मैखोम जों आरो थाबायलायसिगोन नै बिपिएफआ नट अनलि डेभेलपमेन्ट नङा जोङो गोबां मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ गोबां समयसाफोर दङ बै समयसाफोरखौ बिपिएफ दोलोआ जोङो समाधान खालामगोन जों रावखौबो बे आमुक बै आमुक बै पार्टिनि बेखौ जों जेबो होआ बिथांमोननो जोङो लिस्टआव सोआ आइबिएसखौ होआ बिदि गैया बयखौबो लानानै जोङो आवगायलांगोन फार्स्ट प्रायरिटि बिपिएफ हिसाबै सोरबाया लाखागोन खिन्थु जों रावखौबो अयनाय खालामा बे आंनि बुंनाय